हाबैनि सिगांनो मावनानै लानो हायो नङाब्ला जेब्ला जों हरै बारै थांबाय अब्लाथाय आरो जों रावबो फैफिननो हानाय नङा नेथु जारांसा दान्दिसे दायानि नङा रजियानि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो दायानि नङा रजियानि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो सिलबारि अनजालि क्लाबा 20 सान बर'नि दोरोङारि दामनाय देनायनि फोरोंथाय बादा बेखौ बेखेवनाय जागोन बा बेखेवनाय जाबाय दिनै बे जुलाइ दाननि 10 अक्ट'निफ्राय जुलाइ दाननि 30 अक्ट'सिम 20 सानखौ जोङो फोरोंथाय होनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों सिलबारि अनजालि क्लाबा 1963 इं मायथाइयावनो दाजादोंमोन गामिनि साननो हनो गोरों बै समनि सानसुमै बिथांमोना सानै हयै बे सिलबारि अनजालि क्लाबखौ दानानै होलांदोंमोन दा फैयै फैयै बियो जों दा सिलबारि अनजालि क्लाबनि बिबानगिरिफोर जाहैबाय दा सिलबारि अनजालि क्लाबनि बिबानगिरिफोर हिसाबै जोङो दिनैनि समाव सम आरो थासारिजों गोरोबफानानै गोबां हाबाफारिफोरखौ मावबोनाय जादों बिनि गेजेरावनो दङ माखासे बोथोरजों गोरोबनानै हाबाफारि जेरै फुटबलनि बोथोर फैयोब्ला फुटबलाव बाहागो लानाय बेनिफ्राय बैसागो बोथोर फैयोबा बैसागो मोसानायाव बाहागो लानाय आरो बेबायदिनो दिनै बे गरम बन्दनि समावहाय जों मा खालामदों एमइ स्कुल आरो एलपि स्कुलनि फरायसाफोरनि थाखाय जोङो फ्रि बेसेन लायाजासे फोरोंथाय बादा बेखौ होबोबाय थानाय जादों बे फोरोंथाय बादाखौ होनाया देग्लाय जों 6 बोसोराव हाबबाय आरो दा बेबायदिनो सम आरो थासारिजों जोंखौ गोरोबहोफानानै गामिनि गोबां समस्याफोरखौ लानानै जोङो गामियाव सावरायनाय जायो दा बेबायदिनो आरो दा दिनैहाय जोङो दा गामियाव जोंनाव सिलबारि अनजालि क्लाबखौ दाजेननाय समाव मोनसे थांखि दानानै होलांखादोंमोन जे गामियाव मोनसे गोख्रों हारिमु हानजा दानाय बै समाव सिलबारि गामियाव सिलबारि अनजालि क्लाबनि दैदेननायावनो बे हारिमु हानजा बेखौ दानाय जादोंमोन नाथाय बै दानाय हारिमु हानजाया गोबाव सम जोङो बेखौ सामलायबोनो हानाय जायाखैमोन दिनै फिन नैथि खेबनि थाखाय जोङो नैबे सिलबारि गामियाव हारिमु हानजा बेखौ दाफिननो थागथियारि जादों दा बेनि गेजेरजोंनो जोङो गिबियाव दामनाय देनायनि फोरोंथाय बेखौ होनाय जागोन बेनि उनावहाय मोसानाय बेखौ जोङो बिनि फोरोंथायखौ जोङो होनाय जागोन आरो बेवहाय जोङो दिनै बेखेवनाय फोरबोआव जों बेखेवगिरि महरै बाहागो लाफैदों डाइटनि लेक्सारार सार देरासन हाज'वारि आरो बेहायनो बाहागो लाहैबावनो हादों जवाहर नवोदया बिद्यालयानि बे आरिमु आयदानि फोरोंगिरि सार फुंखा महिलारि आरो बेहायनो बै जोंजों बाहागो लाफैबावनो हादों बर'नि मुंदांखा देंखोगिरि बिग्राय ब्रह्म आरो सिखिरि महिलारि बिथांमोना जोंजों बाहागो लाफैदों आरो दिनैनि बे हाबाफारियावनो गोबांथार गामिनिफ्राय गुबुनाव थाहैनाय बा गामियाव थाबाय थानाय गोबां
माने मेलेमजिबि साननो हनो गोरों अनजालि क्लाबखौ जेब्लायबो बोसोन होबोबाय थाग्रा मानाव गेदेर बिथांमोना बाहागो लाफैदों आरो दा ओमफ्राय बेयाव जों बे 20 साननि फोरोंथाइ बादा बेखौ फोरोंगिरि महरै जोङो सायख'नानै लादों बा जोंजों थिसनजादों जोंनिनो सिनायजाखानाय सार बिनय ब्रह्म बिथाङा जोंजों नैबे 20 साननि फोरोंथाइ बादानि फोरोंगिरि महरै जोंजों थिसनजादों